गैया मा ओंख्रि लाखो आलु बाथोन आलु बाथोन गासिनाबो दिनै बाथोनानो जाजोबगोन नामा नोंसोर मा ओंख्रि बाथोनानो जागोन हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रो थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर साथा हमनानैलै नोंथांमोनखौ माने हाय लोगोफोर होनहरनो हायाखैना लोगोफोर बिराद अखा हादो अखायानो अखा मैयानिफ्रायनो माने अखायानो अखा ओमफ्राय दिनै माने गुबुन रायजोआवसो माने माइ गायनो थांगोन आरोना 7 बिगा दागखौ दिनै दांगोन लोगोफोर ओमफ्राय माने आमथिसुवानि सिगां दांनो नागिरदों आरोना 7 बिगा दागखौ माने दांना दोनहैगोन ओमफ्राय आमथिसुवा बायखांनानै ग्रोब गायगोन आरोना लोगोफोर ओमफ्य बिराद अखा लोगोफोर ओंखायनोथ' मैयाबो भिडिअ लानोनो सोलाबाखै ओमफ्राय दिनै लानोसै फैदो जमा जाबायना माबाय फैदो माजों थांखो सिमां मोना माजों थांखो गारि सोरनि बिलायालाय सोरनिमोन फै गुबुन रायजोआव माइ गायनो थांहांनायनि बाथ्रा लोगोफोर नै ओंखाम ओंख्रि थफ्ला थफ्लि लानानै थांनो ओंखारबाय दिनैसो फार्स्ट टाइम माने ओंखाम ओंख्रि लानानै माइ गायनो थांनो ओंखारदों आरोना माने गोजानबो जायो नालाय लोगोफोर जागायाबो ओमफ्राय गावबा गाव माने ओंखाम थफ्ला लाबोखाबाय नै थफ्ला थफ्लि लाखाबाय दा मा ओंख्रि लादो नोंथांमोननो दसे उनाव माने देखायगासिनो दं आरोना सोरना मा ओंख्रि ओमफ्राय नै फिलफिलिजों थांनोसै लोगोफोर बिजावजालिनि फिलफिलि बिजावजालियानो सालायगोन आरोना बिबारे दे फै भिडिअखौ अन खालाम बोखादर' आङो नै बिजावजालिया सालायबाय जोंना ड्राइभारा मा गावनिबो आदार होआखैबा मा ओंख्रि लाखो आलु बाथोन गासिनाबो दिनै बाथोनानो जाजोबगोन नामा नोंसोर आलु ओंख्रि बाथोनानो जागोन खोन्थाजाया दा खोन्थागोनलाय जानो गोनांबा दा जानायाव खोन्था मा लादो दिनैसो ओंखाम थफ्ला थफ्लि लायै माबा माइ गायनो थांनाय बिराद इन्टारेस्ट जागोन अबे थांदों आब' फै गाखो गारिया खालिखानो सोरनाव ए आसा बायदेनाव थौ मालाय दंखायोनो लांफानांगौबा आरो दायसो दङ होनलाय ओंखाम लाखादो सोना दोनथ'दो स्टेनाव जागा मोनफैबाय दायो लोगोफोर जोङो ओमफ्राय गारिखौ दोनथ'लांनोसै नै बिजावजालिनि न' इयो लास्ट बिजावजालि 4 नाम्बारनि न' इयो नैयो जोनोमगिरि न' आरोना ओमफ्राय सानाव दोनथ'नोसै जोङो मोनफैबाय नालाय जेने तेने मोनफैबाय लोगोफोर ओरैबायसा माने गोजान आरो लामायाबो फैबाबो माने फैख'नो हाया ओमफ्राय गारिखौ गारबोबाय आरो ओमफ्राय थाबायना फैबाय इखिनि लामाया लकेसनखौ खोन्थाहरनायखायसो मोनफैबाय जोङो सिमां नोङो लकेसनखौ अन खालामाबा जोङो जेराव मेरावसो थांबायमोन ना नों लकेसन अन खालामनायखायसो जेने थेने मोनफैबाय एसे गोजानावबो हा लाबाय बायोनाहाय सोरबाखि लकेसन थुलायनाय लकेसन अन खालामलायनाय फैद' गय मोनासै आब' गय मोनजासै खोथियानि अबस्थाखौ नाय नै लोगोफोर माबायदि सासेया नै अखा मोफ्लामनायनि जि गिखादो आरो बारदावबायसि जागासिनो औवा गुदियावसो गाखोनो ओंखारबाय नै खोथियानो हाग्रा गोजा लोगोफोरनो थेमा गोनां गोजा हाग्रा गोनां खोथियाखौ फुना मोना बोरै ना मोनदो आब'सो मारै मोजां मोनदो बिदि खोथिया फुनो मोनफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम ना एसे गोबां मानसिजों नै लोगोफोर बेसेबा बुरजा मानसिजों नै खिनिल' हाबाय आरोना लोगोफोर नै खोथियायानो मोजां नङा नै जिबायदि हाग्रा गोजा अबलाय आइ जानो ओरै लालायबाय आरो सिमां मोनखो मा मिथाइ सिमां आयो लाजिलायथारदो गेदेरफोरा खोथिया राननांगोन दे सावरि जानांगोन दिनै अमा बेदरजों नै सिबुदा खाना लाबोखाबायनो सिबुदजों अमा बेदर सिबुदखौ मालाय ओइनो बारियाव खाना लाबोबा गेदेरफ्रा ओइ नैयाव दंसोगारनो खोथिया फुनायानो आयजायाखै लोगोफोरनो ओमफ्राय जानाय लोंनायनि टाइम जालायबाय आरो साहा लोंखांनानै दसे फुनानै आरो नै भाजा पुराया मोनफैलायबाय रेडि जालायबाय दा नै जिरायनायनि लाहार फाहार अबाव जिरायगोन अखाजों बांखाजों
लारि लुरि लाना फैबाय नै लाबोग्राफोरा आङो फाजा मा राननायखौ लायानदो अखा बोथोराव जि खस्थ' खालामगारबायहाय अखायाबो इसेबो माने जेलनाबो होथारासै नालाय गावबागाव लांफै खाजिया गावबागाव लांफैनो दे लोंनायफोरा जाबायबा गावबागाव ओंखाम थफ्लाया बुफ्रुलायदो सोर सोर मा ओंख्रि लाबोखो मा ओंख्रि नोंना ओइ सना गाननायखाय जि मोजां दा इनिखायनो प्लेटावनो जानोसै मा ओंख्रि लाबोदों नोंसोरलाय ना बाथोन आइनिया मा ओंख्रि दावदै मालाय आइयाबो दावदै लाबोफालायदो नै लानि रयाव ओइ आबो मारि लादु जानायखौ बोरै बामदाय नोंनिखौ खाखा खिखि सोमस्र' जासाबबाय बेसराफ्रा गोरा ओंखाम फोथाराव ओंखाम जानायनि दावराव जाबाय थायो दिनै मोनजाना सन्थुस्ट' जाबाय बाजार साजार गारबोलायनानै दिनै माइ गायनो फैदो आरो इयो बेलेग रायजोआव मालाय रायजोआव नङाबा जियानो लायनो दंमोन खोमा रडआव बरपेटा रडआव बाङालिफोरजों रायलायहैनो गारै दावदैखौ जाबावलायाखैसो इयावनो नायथि जाहरलायबावबाय जाखांलायबाय सानजौफुनि बोथिसे फोथारावनो सुसु सासा सोरबा बाथोनजों सोरबा दावदैजों सोरबा खांखिलरजों एबार गय ज्रोम जाना हाबैलायनोसै जिरन मोनसिगोन र' दिनै सानसे गाबोन सानसे साननैनि उनावनो आमथिसुवा जालायसिगोन सानबा जिरायनो मोनगोन आमथिसुवायाव देग्लाय माने ओंखारनो मोनानो थांनाय बोसोरफोराव आमथिसुवा माने खोथिया फुग्राफोरा देग्लायो खै हाजार फायनो होनदाय 2000 5,000 नोंगोना नोङासै सोर सासेनिया गद 2000ल'बा गायनाय लाब दं 5,000खौ होनदोंस' ना 5,000आनो होनदों खोमा जुरिमाना दंनो देग्लायो जाय आमथिसुवायाव माने हालेवो खदाल जावो माइ गायो खोथिया फुयो बिसोरनो 5,000 जुरिमाना फाइन 5,000बो होआ गायाबो उन्दु थागोन जों अखा बोथोराव गुदुंनो आंखौ खोन्थाखानादे मानो नानिखाय मानो रागा जादों एसे सेरेब गोसा मोनलोंनायावलाय मोनलोंबाय बयलारजों जोगोनार सेरेब गोसा थान्दा बुद एवनाय इ माखा जानानैबो गोजोननाय गैया नोंसोरो खामलाफोरा मोजां नोंमारा दे जोंहानिया लोंबावदो एसे लोंबावदो गायनायाव हिट जानाय बायदि रेजें जानाय बायदि नोंलाय दंबावोना एसे दंबावोनो लोंफैबाव जाखां लोंखांब्लाबो बिराद गोबां गायनो हाबायहाय नै लोगोफोर दबलाबो रेथेब नालाय ओमफ्राय मानसिफोराबो जि गोबांखा आरोना ओमफ्राय मानसिफोराबो बाङा नोङा बांसाब जि बुरजा हाबाय नै बेलासियावनो 2 बिगासो हाफ्रामबाय थांनायनि सम जालायबाय लोगोफोर मोनासिनि गाबोन लोगो मोनलायफिनसिगोन आरोना लोगोफोर